Hi, hello लोगोफोर, वेलकम बैक टू माय अनदर भिडिअ। नोंथांमोना नायगासिनो सोमखोर भिडिअग्राफी चेनेल। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। थ' लोगोफोर, आं दा दंफैयो मावजि पार्कआव। गरम बोथोरखाय मा खालामगोन मा मागोन होननानै पार्कआव दसे बेरायनो फैदों। पार्कआव फैनानै जोबोर मोजां मोनदों। एकदम माने बार बारबाय थायो आरोना, सिउ सिउ बार बारबाय थायो। दसेबो थायानो, बारा बारबायानो थायो। बेनिफ्राय पार्कखौ एसे साफा खालामदों आरोना आगोलसो। बेयाव थालिर दंफां बायदिसिना हाग्राफोर दंमोन आरोना, बेखौ साफा खालामनानै गोदाननिफ्राय दलं बेफोरबायदि होफिनदो। ओमफ्राय नै आरो नाव लाबोदों। दा गंसेल' दंथ'यो, उनाव लाबबावगोननो। जाय जावनो लुगैदो नोंथांमोना फैनानै जावफैबानो जाबाय। उनाव टिकेट दाननाय जागोननो बियो। दासो गोदानै बानायगासिनो ना पार्कखौ, ओंखायनो दा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो। बेयो कमप्लिट जाबानो गासिबो टिकेट दाननाय जाजोबगोन आरोना।